हेल' गाइस, गिबियावनो माल्टिलिंगुवेल चेनेलनिफ्राय नोंथांमोननो साबायखर जासिग्रोबाय। दायो जों DElEd DElEdनि सोमोन्दै सावरायनो लादों। सावगारिफोरखौ नायलांदो, माबोरैहाय जोङो सावगारिनि हेफाजाबजों हांखोफोरखौ सिनायहोनो हायो। बेफोर जाबाय DElEd। सासे गथ'खौ फोरोंनो थांनायाव जोंनो मा मा आगजुनि गोनां जायो, जेरैहाय जों गारां अ हांखोखौ सिनायहोनो अमाजों जों गारां अखौ सिनायहोनो हागोन। आइखौ जोङो गारां आजों सिनायहोनो हागोन। इथा गुसुङिखौ जों इथा सावगारिजों सिनायहोनो हायो। बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबाङा DElEdनि सोमोन्दै साननानै आगोर मोनाखै जानो हानाय। गोबां गोदाव सोराव सानदों DElEdखौ बोरै बानायनांगौ, बेबादि जादों। बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों नोंथांमोना बुजिनानै मोनाखैबा कमेन्ट खालामनो हागोन। आरो मोजां मोनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। उननि समफोराव बेबायदिनो DElEdनि बायदि बायदि गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। आं फोस्रावनो नाजागोन। बेबायदिनो इंराजियाव नायदो, A for apple, B for ball, C for car pencil. आपेलनि मोनसे सावगारि थानो नांगोन। बिनि बि फर बल, बलनि मोनसे सावगारि लाखिना होनो हायो, जेरै कार पेन्सिल, डास्टार, रबार बायदि बायदि। ए आखरजों मा जायो बेखौ नोंथांमोना आखिनानै दिन्थिनो हागोन। बेनि उनाव फैदो सानखान्थियाव, सेयाव मासे दाउ, नैयाव मानै दाउ। बेनि उनाव बे सावगारियाव जाबाय मासे दाउजों मासे फैदेरोब्ला मानै जायो, से दाजाब से नै जायो। आरो बेबायदिनो मानै दाउनिफ्राय मासे बिरलाङोब्ला मासे थायो, थामहिनबा नै दानख' से। बेबायदि सावगारिनि हेफाजाबजों गथ'फोरखौ फोरोंनो हायो। दानिया से नैखौ जोङो जेसिम फोरोंनायनि आयदा। सेयाव मोनसे सावगारि, नैयाव मोननै सावगारि, थामाव मोनथाम, ब्रैयाव मोनब्रै, बेबायदिनो जियाव मोन जि सावगारि होनानै जों फोरमायनो हायो एबा फोरोंनो हायो। बेफोर जाबाय जोंनि DLM एबा जायखौ बुङो टिचिं लार्निं मेटेरियेल। बेनि उनाव फैदो आबहावा बिगियानाव। सेथि सावगारियाव दङ जोंहा मिथिंगानि सावगारि, सान दङ, बिफां दङ, बे जाबाय आबहावा। नैथि सावगारियाव आबहावानि जिबियारि थादेरसा, आबहावायाव जिउ गोनां थादेरसाफोर मा माया जिउ दं बेखौ आखिना होनो हायो। थामथि सावगारियाव आबहावानि जिबियारि नङै थादेरसाफोर, बेफोरबायदि बायदि बायदि जिउ गैयै थादेरसाफोरखौ आखिना होनो हायो। नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि सावगारिखौ आखिना होदो। आं बेबायदि सावगारि आखिबाय। स' thanks लोगोफोर, एसेनोसै। नोंथांमोना बे चेनेलखौ, बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, उननि समफोराव जाहाथे हेफाजाब मोननो हायो। गोजोन्थों।